दिनैनि हाबाफारिया बेनो जे जों बेनिफिसियारिफोरनो IBS रानदों 10,000 टाकानि चेक जिहेतु जों BTC इलेक्सनाव जाहा मोनबा गेरान्टिनि बाथ्रा दङमोन बे गेरान्टिखौ जों फ्राय मावफुंजोब्बाय आरो बिनिनो लास्ट हिसाबै दिनै जोङो IBS 10,000 चेकखौ जों रानना होदों। जों IBSखौ जों 1250 जन बेक्तिनो जों होबाय आरो सिनियर सिटिजेन जों 100 जन मानसिनो होबाय आरो PWD फिजिकेलि उइक एन्ड डिसेबल जों 100 जन मानसिनो होबाय आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होबाय 900 जन सेल्फ हेल्प ग्रुपनो आरो बिथिं जों होबाय इउथ इम्पावारमेन्टनि थाखाय 2 लाख करि 100 जननो होबाय जोंनि समस्तियाव हरसिंगा समस्तियाव जोंथ' इतिमध्ये जागायबाय इउथनो जों 2 लाख करि जिथु होनाय बेखौ जों आराम्भ खालामबाय इतिमध्ये जों होखांजोब्बाय आरो फैबाय थानाय समफोराव जोङो समस्ति वाइजआव थांनाय बाराव जों 100 जननो होबाय एबाराव जों 200 जननो होनायनि टारगेट लादों बेखौ फाइनाल जाथ'वाखै जों माने नैबे जुन मासनि 5 तारिखनिफ्राय आराम्भ खालामगोन बे हल BTC हयथ' जोंनिया 6-7 तारिखसोआव गोलैनो हागौ आरो उदालगुरि जिल्लाया।